बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो फिन दिनैनि भिडिअनि गेजेरजों बरायदों। ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय आंगोफोर दिनै नोंथांमोननो लागै बेबायदि मोनसे भिडिअ क्लिप लानानै फैदों। जि भिडिअ क्लिपखौ नुयोब्ला नोंथांमोना गोसोआव गाबखांगोन जे बेबायदिबो जानो हागौ, मानसिफ्रा बेबायदिबो खामानि मावनो हागौ होननानै नोंथाङा गावनो गोसोआव मोनसे सोंलु खालामगोन। जि सोंलुआ गोसोआव गले गले जादों जे बेबायदिबो मावनो हागौ मानसिफोरा होननानै, बिनि फिननाया बेयावनो दं। बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सोंलु जादों जे बेबायदिबो मावनो हागौ नामा, मानसिफोरा एसेबां गाज्रि जानो हागौ ने होननानै। प्रियफोर, नंगौ, दिनै बुहुमनि मानसिफोरा एसेग्राब गाज्रि जाबाय, जेरावहाय जि खामानिखौ मावनो नाङा बेबायदि खामानिखौबो मावबाय। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि थाखाय मोनसे बेबायदि रादाब लानानै फैदों। बे रादाबखौ नोंथांमोना नायदो, बे भिडिअ क्लिपखौ नायदो, बिनि उनाव आङो फंनैसो बाथ्राफोरखौ बुंनानै नोंथांमोननो होसिगोन। आङो दा बुंग्रोनो हास्थायाखै बे भिडिअआ मा, बे रादाबा मा। नोंथांमोना गावनो गावनि मेगनजों नायनानै नोंथांमोना मोन्थिनो हागोन जे बेवहाय मा जाथाय जादों। दे अब्ला प्रियफोर, भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो प्ले खालामनानै होनो हास्थायबाय, नायलांदो। जय श्री राम। नोंथांमोना भिडिअ नुनो मोनबाय, सासे सेंग्रा, जाय सेंग्राया पुलपिटआव थांदों आरो पुलपिटआव थांनानै मेथाइ खनहैदों। नाथाय मेथाइ खननायनि सिगांनो मोनसे राव, मोनसे सोदोब बाहायदों आरो बे सोदोबानो जाहैबाय जय श्री राम। आरो बिनि उनाव मोनसे मेथाइ खनदों। बे मेथाइयाबो गुबुन धोरोमनि, डेट मिन्स हिन्दु धोरोमनि मेथाइ। बेखौ गिर्जायाव सासे सेंग्राया खनदों। अनजाग्रा प्रियफोर, जों ख्रिस्टियानफोरनि सायाव मा रोखोमनि समयसाफोर फैगासिनो दङ। रिसेन्टलि जानाय जाथाय, गोबाव समनि जाथाय नङा, नै थांनाय माखासे साननै सानथामनि सिगाङाव जानाय मोनसे जाथाय बियो। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि ख्रिस्टियान समाजाव मा फैगासिनो दङ, सानख'हायै प्रब्लेमफोर, जेंनाफोर, गोबां रोखोमनि। दिनै जोङो सोरनिबा हिन्दु धोरोमनि टेम्पोलाव, मन्दिराव, मस्जिदफोराव बहाबा थांनानै जों जुदि माबा मोनसे बुङोब्ला जोंखौ लोगो लोगोनो हयथ' सिथारगोन खोमा। नाथाय जों रावबो ख्रिस्टियानफोरा बेबायदि फाल्था लाया आरो जों बेबायदि खालामा। जों ख्रिस्टियानफोरा अरायबो सान्थियाव थाग्रा, जों ख्रिस्टियानफोरा दद्र'आव थाग्रा, नर्मेलाव थाग्रा गोजा। नाथाय बिनिनो सुजुग लानानै माखासे गाज्रि मानसिफोरा गाज्रि खामानिफोरखौ मावफैयो। जाय सेंग्राया गिर्जा न'आव थांनानै जय श्री रामनि बाथ्रा बुंहैबाय, खुलुमहैबाय जय श्री राम होननानै, आरो बेसाङावनो थाबथायाखसै, मेथाइ, भजन, गित गायबाय, मेथाइ खनबाय, जय सिया राम होननाय मेथाइखौ खनबाय, जिखौ हिन्दु धोरोमनि सुबुंफोरा गावसिनि मन्दिरफोराव खनो, बहाबा फाइलाइफोराव खनो। बे मेथाइफोरखौ खननानै बयनोबो खोनासंहोबाय। आरो बे सेंग्रानि मुङानो जाहैबाय आकाश सागर। अनजाग्रा प्रियफोर, बे सेंग्रानि मुङानो जाहैबाय आकाश सागर। बेनि मेन्टेलिटिया माबायदि, आंथ' बे भिडिअ क्लिपखौ नायनानै जेबो बुंनो रोंलिया, बुंनोबो हानाय नंलिया बेनि मेन्टेलिटिया माबायदि। नाथाय जों साइक'लजिकेलि जुदि एसे नायोब्ला हयथ' बिथांनि साननाय हनायफोरा गाज्रि जानोबो हागौ। जेरावहाय गिर्जायाव थांनानै बिथाङा मोनथिखागौ जे गिर्जायाव मा खालामनाय जायो।
गिर्जायाव सोर थाङो बे बाथ्राखौ बिथाङा मोजां मोनथिखायो जानांगौ जे गिर्जायाव थांग्राफोरा ख्रिस्टियान जायो आरो बेयाव मा खालामो जिसु ख्रिस्टखौ खुलुमो सिबियो केवल जिसु ख्रिस्टनि मुंल'सो सोलियो नाथाय बेफोर गासै बाथ्राफोरखौबो नाकस खालामदों बेफोर गासै बाथ्राफोरखौ नेवसिजोबनानै हिन्दु धोरोमनि सोदोबफोरखौ बाहायहैदों जय श्री राम होनदों मेथाइ खनदों जिसु ख्रिस्टआ बिथांखौ निमाहा होथों अनजाग्रा प्रियफोर नङा होमब्ला साफ्रोमबो आर'जआव थागोन आकाश सागर बिथांनि मुङा अबयसे बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो रोखायै डिटेल्स होनो हानाय नङा आं जि इउटिउब चेनेलनिफ्राय बे भिडिअखौ लानानै फैबाय बिथांनियावबो बे क्लियारा गैया दा बेयावखाय आंबो नोंथांमोननो क्लियारखौ होजोबनो हानाय नंला नाथाय बिथांनि मुङा आकाश सागर आरो बे जाथाया बबे गिर्जायाव जादोंमोन बेखौबो आं नोंथांमोननो बुंनानै होनो हानाय नंलिया नाथाय इसोरा मोनथिगौ जिसु ख्रिस्टआ मोनथिगौ जिसु ख्रिस्टनियाव रावबो थाखोमानो हाया दा बेयावखाय जोंनि खामानिया बेनो आकाश सागरनि टार्निं पइन्ट बे जाथों गिर्जायाव जाय श्रीराम बुंफैदों गिर्जायाव फैनानै मेथाइखौ खनफैदों बिनो बिनि टार्निं पइन्ट जाथों येस अनजाग्रा प्रियफोर जिहेतु बियो गिर्जा न'आव फैबाय बेनो बिनि टार्निं पइन्ट जाथों बिनि थाखाय जों प्रार्थना खालामनि अनजाग्रा प्रियफोर नोंथांनि पार्सनेल प्रेयाराव आकाश सागरनि थाखाय नोंथाङा बावनो नाङा आर'ज खालामथार जेन बियो जिसु ख्रिस्टखौ मोनथों बिथांनि गोसोआव गाज्रिया बुंफबनानै दङ जानांगौ ख्रिस्टियानफोरनि बिसय गाज्रि बुंफबनानै दङ जिसु ख्रिस्टनि बिसय गाज्रिया बिनि गोसोआव बुंफबनानै दङ नंगौ अनजाग्रा प्रियफोर जाय व्यक्तिफोरा जिसु ख्रिस्टखौ मुगैयो ख्रिस्टियानफोरखौ मुगैयो जिसु ख्रिस्टआव बिसोरनियावनो दर्शन जायो बिसोरनियावनो नुजायो जायफोरा नास्तिक बै नास्तिकफोरजों जिसु ख्रिस्टआ नुजायो जेरैहाय जोङो बाइबेलाव पौलनि बिसय मोजाङै मोनथिगौ पौला बयनिख्रुइबो ख्रिस्टियानफोरखौ नासयग्रा जिसु ख्रिस्टनि सेलाफोरखौ होसोदिंग्रा जिसु ख्रिस्टनि मण्डलिफोरखौ सिफायग्रा पौलमोन नास्तिकमोन फोथायामोन नाथाय जिसु ख्रिस्टआ पौलखौ नाजावबाय जिसु ख्रिस्टआ पौलखौ गावनियाव हांख्रायबाय लाबाय आरो पौलनि गेजेरजों गोबां खामानि मावबाय थिग बेबायदिनो आकाश सागरनि गेजेरजोंबो जिसु ख्रिस्टआ खामानि मावथों येस अनजाग्रा प्रियफोर बेनि थाखाय जों आर'ज खालामनि आंबो लागारबो आकाश सागरनि थाखाय आर'ज खालामगोन नोंथांमोनाबो आर'ज खालामदो सापर्ट खालामदो आर'जनि गेजेरजों जेन बियो जिसु ख्रिस्टखौ सानसेब्लाबो मोनो अनजाग्रा प्रियफोर जों मोनथिगौ जों जाय जिसु ख्रिस्टखौ खुलुमगासिनो दङ सिबिगासिनो दङ बे जिसुआ इसोर बेनो सैथो इसोर नोंथांखौ आंखौ सोरगो रायजोआव लांनो हाग्राया नोंथांनि पापखौ निमाहा खालामग्रा आंनि पापखौ निमाहा खालामग्रा सुबुं माहारिनि पापखौ निमाहा होनो हाग्राया केवल जिसु ख्रिस्ट बे बाथ्राखौ जों बयबो मोनथिगौ बे आकाश सागराबो मोनथिथों बेनि थाखाय आर'जआव थादों अनजाग्रा प्रियफोर जोंनि आखायाव बेल'सो गोहो दङ जोङो गुबुननि थाखाय बिसनि जायफोरा जोंखौ मुगैयो जोंखौ ठाट्टा खालामो जिसु ख्रिस्टनि मुं खोनाब्लानो खुदै मुजुनो गोसो जायो जिसु ख्रिस्टनि मुं खोनाब्लानो जायफोरा जिसु ख्रिस्टनि मुंखौ गावनि खुगायाव लायो बैसोर व्यक्तिखौनो सिथारनो गोसो जानाय व्यक्तिफोर दङ हयथ' आकाश सागराबो बेबायदिनो जायनि जाहोनाव मोनसे मेन्टेलिटि रिभेन्स मेन्टेलिटिखौ लानानै आं गिर्जा न'आव हाबहैगोन गिर्जा न'आव हाबनानै जय श्री राम बुंगोन आरो आङो श्रीरामनि मोनसे मेथाइखौ खनगोन हयथ' बिथाङा गोसोआव मोनसे बेबायदि जिद्दि भाबखौ लानानै थांदों गोरा गोखा गोसोखौ लानानै थांदों जे आं मानो हाया जानो गिर्जा न'आव बे खामानिखौ मावनो आं हागोन हयथ' बेकग्राउन्डआव गोबां रोखोमनि मानसिफोर दङ जानो हागौ बिथांनो गोबां थाखा फैसाफोरबो होदों बे खामानिखौ मावनायनि थाखाय जेखि जादिया नाथाय जोंनि जिसु ख्रिस्टआ निमाहा होनो हाग्रा निमाहा होग्रा दा आकाश सागरखौ जिसु ख्रिस्टआ निमाहा होथों आरो सानसे पौलखौ जेरै बाहायदों बेबायदिनो आकाश सागरखौबो जिसु ख्रिस्टआ बाहायथों आमेन बेनो जाथों जों बेखौसो हास्थायो प्रियफोर जोङो बोलोग राजानि दुथां मोदाया गोबां मानसिफोरखौ बाहायदों गोबां रोखोमनि ख्रिस्टियानफोरनि सायाव तारना लानानै फैदों मुगैनायखौ लानानै फैदों जोंबो सांग्रां जानि प्रियफोर बे जोबनाय मुगा जिसु ख्रिस्टनि आत्माया गोबां खामानि मावदों गोथार जिउआ गोबां जायगायाव खामानि मावदों बेयावखायनो दिनै जोङो गोबां बाथ्राफोरखौ खोनानो मोनगासिनो दङ दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर जोंबो सांग्रां जानानै
खामानि मावनि देवला प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन बै समसिम इसोरनि आशीर्बादा साफ्रोम नायगिरि नोंथांमोनजों थाथोंसै आमेन।